हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसके ब्लग इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि एसके ब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन आरो शेयार, कमेन्ट, लाइक खालामनो हागोन। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो देखायनो थाखाय आखायाव लादों जाहैबाय भुटान हाजोनिफ्राय फैनाय खानामाख्रा दै। बियो दांगाय दैसाजों हाबनानै बेबायदिनो केदान्दा शिशुबारि गामि गेजेरजों हाबनानै गोबांथार बेबायदिनो न' आरो हा, बारि बागान गासैबो खुरखानानै लांजोबदों। दिनै बेखौनो थेनो थाखाय थांगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नेनानै थादो, आङो थांगासिनो दङ। बेयाव जोंनि 31 नं सिडली समस्तिनि MLA सार जयन्त बसुमतारी साराबो नुजाफैदों आरो नायनो हागोन लोगोफोर। साराबो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नुजाफैदों। फाइनालि आङो दायो जायगायाव मोनफैबाय। बेबायदिनो खख्लेंआ बुथेगासिनो दङ नै। बेयाव गोबां मानसिफ्रा ना हमनो होननानै फैदों। बयबो जे आरो खबाय, फासिजाल लानानै फैथारदों बिथांमोना ना हमनो थाखाय। खमैनो JCB 9-10थासो दङ बेयाव। दायो जायगायाव मोनफैबाय। बेबायदिनो खख्लेंआ बुथेगासिनो दङ नै। दंफां मुराजों थाखोदों। खालामनो थाखाय गोबां दंफां लाइफांबो दानफायनानै होथेनो गोनां जादों। अब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट होदो आरो शेयार खालामदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना जे नुहैयो।